खुलुमबाय मबाइला दामिनिखाय केमेराबो जाबादि मोजां जायो एक्सपर्ट खालामब्लाबो बिराद गोबाव आपल'ड खालामब्लाबो बिराद गोबाव लायो स' जेखि जादोला Bodo people went to Delhi to demand a separate state named Bodoland under the leadership of Bonsu and some allied Bodo organization. दा बाव थांनानै जन्तर मन्तराव होज्रिख्राव हैबाय सावथिं हैबाय अलरेडि पारमिसना मोनखानायमोन नाथाय बिथांमोना मा सानखो दसेनो बेलथायनानैहाय पारमिसनखौ एलाउ खालामाखै दा बाव अनेक खोथा दङ लोगोसे दिल्ली पुलिसाहाय CRPF बायदिसिनाफोरखौ लानानै माखासे सोमावसारारि दैदेनगिरिफोरखौ गासिखौबो आन्दोलनकारिफोरखौ जेलाव लानानै थांदों स' दिनै बेनि रिजाल्टआ मा जाखो बिथांमोना गबाय गखांनायनि उनाव माबादि दिनै जोंब्लावखांफैखो बिनि सोमोन्दै गुवारै नोंथांमोनजों दिनै आङो फिन खेबसेबाव सावरायनो आखायाव लादों स' लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो जिबि ब्लग इउटुब चेनेलावहाय बरायनाय जाहैबाय लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं स' आङो दिनै बेवहाय भिडिअ क्लिप्स सालायलायनो थांला नांलायला नोंथांमोना मिथिखासिगौ दिनै बनसुआ बड'लेण्ड बिनो थांनायाव बे मेसेजखौ बयबो मिथिखासिगौ दिल्लीयाव एरेस्ट जादों दैदेनगिरिफ्रा आन्दोलनकारिफ्रा मालाय नङा जोंनिनो बर' फिसाफोर स' दिनै आङो बावहाय बुंनांगौ खोथाया बेनो आजिर दिনত এই এরেস্ট হওয়ার বিষয় ক'ব লগা কথাটো সেইটোৱে যে আমি বড়ো মানুহসকলেও ভাৰতত नागरिक हिसाबै जाय আছে जों बर'फ्राबो भारतनि बाहागो सिटिजेन हिसाबै जोङो थांनानै दंगासिनो दङ We the Bodo people are also citizens of India and we have the right to speak. We have the right to demand our legal rights and we have the right to enjoy our privileges. अब्ला जोङो भारतनि नागरिक जानानै दिनै भारतआव जोंनि जोनोमनि मोन्थाय लिगेल राइट्सखौ बिनायनि जोंहा मोन्थाय गैया नामा बुंनायनि होज्रिखावनायनि मोन्थाय गैया नामा जेराव आनडेम'क्रेटिक नङा डेम'क्रेटिक वेजोंसो थांदों बे आन्दलना जों नागरिक नङा नामा भारतनि प्रश्नआ बे फैयो गोसो जाब्लानो पारमिसनखौ उल्थायनाय गोसो जाब्लानो होफ्लानाय बेफोरबादि गेलेफ्लानायजों सोलिनाय नङा दा दिनै जायगायावनो बे जन्तर मन्तरावनो गुबुनारिफ्रा होस्रिखावनानै सावथिं होनानै थांखांबाय बिथांमोननि सायाव अयथासार गैया नाथाय जों बर'फोरनि सायाव अयथासार दङ वाइ दिल्लीत एखे जागावते बेलेग आन्दोलनकारीসকলে सावथिं কৰি গৈছে তেওঁলোকৰ ওপৰত কোনো অত্যাচার নাই টর্চার নাই কিন্তু আমার বড় আন্দোলনকারীসকলৰ ওপৰত টর্চার কৰিছে ইয়াত কোনো লজ্জা কৰিব লগা কথা নাই ইয়াত গৌৰৱ কৰিব লগা কথা আছে बेनि अरा जोंब्लावसिनगोनसो हाईलाइटसो जागोन इसका मतलब क्या है इसका मतलब है भारत सरकार और असम सरकार हमें बोडो लोगों को मालूम है कि वो जो असम है वो असम को दो भाग में डिवाइड करने वाले लोग ओनली बोडो पीपल कैन डिवाइड असम 50-50 बे सारा आसामावनो आसामखौ बुरलुंबुथुरनि नर्थार्न साइडखौ खावनै आसामखौ खावनै बुखावगोना ओनलि बड'फोराल' बिथांमोना बे बाथ्राखौ मिन्थियो बेखायनो बिथांमोना गिदों आरो गिनानै आन्दोलनखौ डमिनेट खालामनानै दोननांदों दा
बे डमिनेट खालामनायखौ जोङो गिनानै फावसयग्रा बर'आ नङा। बर'फोरनि आन्दलननि जारिमिनखौ नाय। We had been sacrificed so many things for Bodoland movement. गोदोनिफ्रायनो जोङो बर'फ्रा हाजार हाजार बर' आइजोफ्रा उन्दैयानो जा गेदेरानो जा जिनाहारि खालामबोजाबाय, गावथारबोजाबाय, बुग्लिबोजाबाय, आथिं आखाइ दानस'जाबोबाय, सय सम्पति सेवहांगार खालामजाबोबाय। थेवब्लाबो बर'नि खुगानिफ्राय उइ वान बड'लेण्ड फोजोबनो हाफेरदों नामा? मानसिक आरो शारीरिक टर्चार होनानै जोंखौ डमिनेट खालामनो नागिरदोंमोन, खिन्थु हायाखै। सिलाइनि गुलि गावग्लुंनाय, लाठि चार्ज बुग्लुंनाय, जेलाव सोग्लुंनाय, बेफोरबो जोंखौ बन्द' खालामनो हायाखै। बे सामान्य दसे सात घन्टा जेलाव सोनाया जोंनि आन्दलनखौ खुनु होबथानो हाया। बिनि गेजेरजों जोंब्लावसिनगोनसो। बेवहाय खुनु सिन्था खालामनांगौ, फावसयनांगौ खोथा गैया रायजो राजाफोर। मानोना जोंनि बड'लेण्ड डिमान्डआ जोंनि लिगेल डिमान्ड। जोंनो बड'लेण्डखौ बयबो बर'फोरनो नांथारगौ। भारत सरकार आरो आसाम सरकारा दिनै मिन्थिदों, दा बावैसो बिटिआर एग्रिमेन्ट जानानै थांबाय थार्ड फेजनि मुभमेन्टनि गेजेरजों। दिनै फर्थ फेजनि थाखाय बर'फ्रा मानो जांख्रिखांफिनदों, आन्दलनखौ हमफिनदों, बिथांमोना सिन्था खालामदों आरो बे मेसेजआ फुरा भारतआव दिनै गोसारहैजोब्बाय। बिभिन्न गुबुन गुबुन स्टेटआवबो बे खौराङा मोनहैजोब्बाय। निउस मिडिया कागजे पेपारे बेयो ओंखारगासिनो दङ। दा बेखौ बिथांमोना भारतनि सेन्ट्रेलनि दैदेनगिरिफ्रा, स्टेटनि केबिनेट दैदेनगिरिफ्रा साननो गोनां जादों जे जों होनाय, दा बावैसो जों बिथांमोननो होनाय एग्रिमेन्टजों बिथांमोना सेटिसफाइड नङा नामा, बिथांमोना सांग्रां जाबाय नामा, बेखौ गभर्नमेन्टआ दिनै गिदों। आरो थारैनो बिथांमोना बड'लेण्डखौ एटेन्ड खालाममारगोन नामा, बिथांमोना गिनाय मोनदों। दा बेखायनो जेबो नङा रायजो राजाफोर, खुनु याद चिन्ता करिब लगा कथा नाय। जोंखौ जे गिनानै दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्ट लोगो लानानै बर'फोरखौ दिल्लीयाव सोमावसारनायाव जेलाव सोदों, बे जोंनि थाखाय हाइलाइट खोथा। स' गाइस, दिनै नोंथांमोननि गेजेराव गोबां खोथा बुंबाय, माबाफोर भुल गोरोन्थि खोथा बुंदोंबा आंखौ निमाहा हो। दिनैनि आपडेट्सआ बेनोमोन। स' सम सम नोंथांमोनजों बिदिनो आपडेट्स लाबोबाय थागोन, लोगो मोनलायबाय थागोन। स' दिनै एसेनोसै। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।